सानजारि नोगोर 4 नं बालिगौरा गामिनि सासे आबादारिया 50निफ्राय 200 कुइन्टेल रनजित माइनि जोलै दिहुनदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोरनि 4 नं बालिगौरा गामिनि लाइमोन आरो गोख्रों आबादारि धनेश्वर बसुमतारिया माइ जोलैनि थाखाय बोसोरब्रैनिफ्रायनो 60 बिगा हायाव रनजित साब 1 माइनि आबाद मावबोबाय थादों आरो 50निफ्राय 200 कुइन्टेलसिमहालागै आबादारि धनेश्वर बसुमतारिया रनजित साब 1 माइनि आबादनि फसलखौ जोलै खालामनानै सोरखारनो साप्लाय खालामबोदों। मख'नो गोनांदि बिथाङा सिगां बोसोरफोराव फ्राय 200 कुइन्टेल माइखौ जोलैनि थाखाय साप्लाय खालामबोदोंमोन, नाथाय देग्लाय बोथोरनि माखासे जेंनानि थाखाय 50 कुइन्टेल टार्गेट खालामनाय जादों। आबादारि धनेश्वर बसुमतारिया लाइमोनफोरखौ आबाद मावनो सिगांबोनो खावलायदों आरो गोदान आथालखौ थुलुंगा होदों। समबारखालि हाल जांख्रा एबा जोबथा माइ गायनाय सानाव राफोद आबादारि धनेश्वर बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव गावनि गोसोनि खोथाखौ बुंनानै लाइमोनफोरखौ थुलुंगानानै बयखौबो आबाद मावनो खावलायदों। दिनै आंनि हाल जांख्रा फैयै फैयै दिनै जोबफैबाय। गासै 60 बिगा रनजित साब 1 गायनाय जाबाय। बे रनजित साब 1आ दिनैसिम माने एबारसिम आं 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरा गभर्नमेन्ट साप्लाय होयो, जोलै हिसाबै जोलै सिट हिसाबै हरो आङो। थांनाय बारावबो 200 कुइन्टेलसो हरनाय जादों। एबारबो बिदिनो 60 बिगासो आबादखौ मावनाय जाबाय। फैगौ बेलायाव बेसेसो हरनाय जायो फैगौ बोसोरावथ' ओरैनो 50 कुइन्टेलसोखौ टारगेट खालामना दोनदों आरो देग्लायनि समस्याया बोथोराबो बारासे सुबिदा नङा, बेनि थाखाय। बे बेलायाव आं बुंनो सानो जे जोंनि लाइमोन बिथांमोनखौबो जेरै साख्रिजोंल' जिउ खुंनो हाया, आबादजोंबो खुंनो हायो। दानि दिनाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सानो जे आं दिनै BA पास जाबाय, आबादाव ओंखारनो लाजिनाय मानायफोरखौ नुयो। बिदि नङा जे जोंनिया दिनै जाय मानसि आबाद मावग्रा बिथांमोनाबो BA ग्रेजुवेट जानायफ्राबो आबाद मावनो हायो। मानो होनबा आजिखालि सोबबो गोदोनि आबै आबौमोना जेन'खा मावोमोन, जाब्बा जुब्बायै मावोमोन, दानिया बिदि मावनांगौ गैला। बिनिखायनो दानि दिनाव गोनोखोआरि मुगायारि इलेक्ट्रिक मुगायारि जाय बिथांमोना मावो, दानि दिनाव बबे समाव बबेबायदि होयोब्ला जायो, जायनाखि BA पासफ्रा जोंनि ग्रेजुवेट लाइमोन बिथांमोनाबो आबाद, जाय मानसि बिथांमोना आबाद मावनो गोसो बिथांमोनाबो मावनो हायो। ओरैबायदि जायो दानि दिनाव फ्रायानो आबादखौ जों माइखौ मावो, माइखौ मावखांनायनि उनाव एम्फौ जायो। जोङो दिनै लाइमोनफोरा फरायाब्ला माखौ मा होयो एम्फौनि मुलियाव, दिनै एम्फौनि मुलियाव ट्राइसेल दङ, परफेक्स दङ, अस्टार दङ, बिदिनो नाना धरननि दङ। दा जोंनियाव आबादफ्राव फाथसेलेखा जादों, बेफोराव बुस्थुराव जोंनिया जेनेखा अस्टारफोरखौ होबा जाया, परफेक्सफोरखौ होबा जाया। बिनिखायनो जोंनिया जायनाखि होयोब्ला ट्राइसेलफोरखौ होनांगोन। ट्राइसेलाव होयोब्ला जोंनिया हानि बिबाङाबो गाज्रि जाया। बिनिखायनो जाय बिथांमोना बेफोरबायदिखौ रोंगौथि जायो, बिनिखायनो BA पासफ्राबो लाजिनो दरखार गैया। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा BA पासबाबो खेथि मावनानै आबाद मावनानै जानो हायो। दिनै आङो आबाद मावनानै दिनै 14 सा न'खराव जोङो बिदा फंबाय गासिबो दं, बेजोंनो ग्रोम ग्रोम आबाद मावनानैनो जानानै दङ।